जानायावबाबो खाथियाव थाफैलायबोदों गोथार माथो बिलाय हा सिङाव हाथाया माराम जाजोब्बाय नै मारै बिदि माराम जाखो खुगायाव खारा आंनाबो माराम जादों बेनोखा गावनासो नुसनबावा नै जानायावबा खाथियाव थाफैलायबावो बेलथाय बेलायनायगासिनो नों बिदिनो मालाबा सानसे बिसिङाव सो दे मोनगोनसो होनबाना बिसिनायाव फुथुनासो थाबावगोन आङो हाथाय दिखोलायनायावसो आथिं हमना बोगथाबलायबाय बिसोर नालाय गोरलैबाबो हमखायो सोबाय बे जायोसो सिमा हमना गबा गब जाखायो बेनो मैया दालि खावना लाबोनाया मा माथो मानि 350 लाखो फिसायालाय माबाया बेबायदिबोथ' दङ फिसाया 100 लायो होजादों मैया बे आंजों इथाजों होजादों आंजों